Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि जोंनि भिडिअ'आनो जाहैबाय माने जोंहा दिनै न'आवहाय जोंनि थाखाय मा ओंख्रि संनो नागिरदों बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै सानबाय आरो लोगोफोर। आं न'आव फैयाबोथ' गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो बायदि ओंख्रि जानो लुबैनानै दङमोन। ओमफ्राय आङो दिनै मामाखौहाय संनो होदों आरो बेखौनो आङो नोंथांमोननो एसे देखायलांनोसै होननानै सानबाय आरो लोगोफोर। ओरैनो थास्लायस्लाय माथो खालामनो होननानै आङो भिडिअ'खौनो बानायनोसै होननानै बानायनाय जाबाय आरो। नै आं दा न'नि लामायावहाय दङ आरो बैयो जोंहानि बागान आरो नै माने गय बागानबो दं आरोना। बे गय बागाना बांद्राय गैला जोंना, बार अखाजों बायजोब्बाय। एसे बारहुंखा फैबानो गय बिफाङा बायो, माने बहुत गोबाव फुराना जाबाय नालाय। नै बिथिंहायबो जोंहानि न'नि लामा आरो नै बिथिं जोंनि मेन गामि आरोना। बिथिं जोंनि मेन गामि माने गिर्जा थाङो आरो बिदिनो सकफोरा जोंना बिथिंनो आंनि इथिं फार्स्ट देखायनायथिं माने इथिं हिन्दु गामि आरोना। नै आंना फिसाजो दा एमब्रायगासिनो। ओमफ्राय नै जोंहानि न'नि लामायाहाय बेनो। दे बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आरो भिडिअ'खौ नायनानैल' थानाङा, नायनानै बयबो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। जेसे हायो आरो नोंथांमोना भिडिअ'खौ शेयार खालाम। लोगोफोर जोंनि थाखाय दा अनला ओंख्रि संनो थाखाय बे खख्लिंखौ रेडि खालामदो आरो। नै बिनानावा जिरगासिनो, नै बेनो लोगोफोर। बियो जोंहानि बोरमा थाग्रा न' आरोना। मामा बाबा मोना बनायनाय फंबाय मोना बोरमानि थाखाय। नै बोरमाया बेयाव दोंगासिनो, गुफुर मासेया स्लिम बेबो गोसोम, मोजां आरोना। दे थाब जिरदो, जोंनि थाखाय जानायनि लाहार फाहार खालामदो आरो नै जोंना बिनानावा। लाजिदों नामा? लाजिनाङा दे, थाब जिरबाय था। नै जोंनो एनथाब गोरान आरो पप जानो थाखाय माबा नारेंखल रुकिनानै दोनखाबाय आरो जोंहा मामाया। नै बियो नारजिजों अमा बिबुजों जागोन आरो दा बेखौ रेडि खालामनानै दोनबाय जोंहा। नै बियो लाइ, बेखौहाय अनला संगोन आरो। अनला जानो लुगैदों, बहुद गोबाव जाबायमोन आङो अनला ओंख्रि मोनजायैया। दा जोंहा मामाया रेडि खालामनानै दोनबाय आरो बेखौ सिनायदों दा? बेयो खारै। नै बेयाव सरो आरो जोंहा खारैखौ। नै बे जोंहानि न'नि लामा आरो। मामाया नै जोंहा खामानि मावगासिनो, लाजिबावदों जोंहा बिमाया। दंखलाबो बोरायबाय, फुराना जाथारबाय। नै जेथ'खा दंफाङा आयु थैबाय माथो, बिबाराबो जा समायना बारथारदों। दा आङो न'नि लामाथिंनो ओरैनो बेरायला बायफैबाय आरो। नै जोंहानि न' खाथियाव मादै मोनना न' लुफैबाय आरो, बै सरकारनि न'। नै ओरैहायबो दङ। नै लोगोफोर जोंनिथिंहाय उदालगुरि साइडआव बयहाबो सरकारनि न' मोनदों आरो ना, थाखानायफोराबो मोनदोंनो। बै मोनसेयाथ' फुराना, नैबे मोनसेया गोदान जाहैबाय। नै ओरैहायबो बैसाबो दंखायो। नै जोंहा मादै लाहानि आरोना, बियो सरकारनि न' मोनदों, बयबो मोनदों आरो। दाथ' आङो गामि गेजेरफोरथिंबो थांबाय थाला। बिथिं थांनो हानाय मोनबाथ' नोंथांमोननि गेजेराव देखायनो हागौमोन। दसे ओरैनो लामाथिं बेरायलाबायदों आङो। मामा मोना ओंख्रि संनोथ' रेडि खालामगासिनो नालाय, ओंखायनो बरिं मोनना बेरायलाबायबाय आङो। हासबेन्डआबो टयलेटआवसो दोङो, हागुराया ओंखारबोबाय दा टयलेटनिफ्राय। फाय
फायखानानिफ्राय ओंखारबोबाय आरोना खिनाय साला फुंनि 4टानिफ्राय मोनानि 7टासिम खियो नायलाय आरो थोरसि सुग्रा साबोनजोंबो आखाइ सुयो लाजिदों नामा लाजिदों हागुरा आयो नोंना उदैया थिग गैलाथ' जोंनिथिं बयहाबो फिल्टार लायो नै जोंहा बेयावबो सरो आरो नै बारा आइरन गैया थेवबो सरनाय जायो आरो न' सिङावबो दोङो मोनसे बेयावबो सरो दैखौ बिगुमै बिबोना सायगासिनो दा दे खख्लें सायनानै मारै मोनदों एसे खोन्थानानै होदो मोजां सायनो टाइमफोर खख्लें जिबदों लोगोफोर मा होनो नोंसोरनिथिं बेंथलाव नोंसोरनिथिं होफ्लांलाय लाङो दे आंना खख्लें मामुनि मुंथि मा होनो दे खिथा खोनायाखै दे होमबालाय नै जोंहा मामाया जोंनो जानो थाखाय फिथा गुन्दै देनानै दोनदों आरो बेखौहाय जोङो गाबोन जागोन ओमफ्राय नै बियो अमा बिबुखौ जों दा नारजिजों जागोन आरो नै लोगोफोर जोंहा बाबाया जोंनो जानो थाखाय अमा बेदरखौहाय फिसा बानायगासिनो आरो ओमफ्राय बिनानावा खख्लें सायगासिनो दा जानो थाखाय अमा बिबुआ नारजिजों जानो थाखाय नैबे आरो बेदर मोजां आरो अमा नै लोगोफोर जोंहानि लाइ अनला अमा बेदरा मोनबाय आरो नै उखुन्दै खुनायजों मोजां नुवाखै नै जा गोथाव जासिगोन बे लाइ अनला दाउ बेदरनो सरि अमा बेदर जानो लुगैथारबाय आङो जि गोथाव जाखाबाय बे नै जा बरिया जाखादों जोंनिथिं बिदि माने डाइरेक्ट माइरंनि अनला जाया आरोना मायबा मोनसे थाथारनांगौ लाइ अनला ओमफ्राय नारजिखौथ' जायो होननाय खोनादों खिन्थु मोनजाफेराखै ओमफ्राय बिदिनो मोदोमफुल बिबार मोदोमफुल बिलाइ माने जिखुनु बुस्थुखौनो माने जोंनिया बिदिनो अनला जायो आरोना डाइरेक्ट माइरंनि जाया नै जा गोथाव जासिगोन बे नै लोगोफोर जों दा गोथाव जानोसै नारजिजों अमा बिबु आलुजों अमा बेदर खख्लें ओमफ्राय नै अनला ओंख्रि अमा बेदर आरो खख्लें दंदेरो जोङो बयबो जयै जाबाय आरो नै बिनानाव फंबाय मुथुबो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर दे बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन